Totama Somesti Zindabad. Totama Somesti Zindabad. Totama Somesti Zindabad. Become more welcome. Become more welcome. Congress Party welcome. खुलुमबाय नंगौ दिनै बे 12टा जानोसै समा बे समसिमावबो बिथांमोना दिनैहाय जोंनि कंग्रेस दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोना आंखौ सापर्ट होनो थाखाय दिनै जोंनि दोलोआव बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंजों जगदान जाफैदों। गिबियावनो आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा अननाय मोजां मोननायजों लोगोसे आङो बिथांमोननिसिम धन्यबाद जासिहरदों जे बिथांमोना दिनै थिग समावनो राइट डिसिसन लानायनि थाखाय बिथांमोननिसिम आङो आरो हामलायनाय जासिदों। थ' आं सानदों नैबे 9 तारिखआव जानो गोनां जानाखि एसेम्बलि इलेक्सन बे इलेक्सनावहाय जों आरो बेबायदिनो गोबां रायजो राजाफोरनि एबा गुबुन जानाखि दोलोफोरनि सुबुंफोरनि जानाखि जोंनि फारसे मोजां नोजोर नुहुरनाय जोंखौ अनसायनाय बेखौ जों आरो मोनबावगोन आरो 2 नाम्बार बे दतमा समस्तिया गोरलैयैनो उद्धार जागोन बेखौ आङो आसा खालामनो हागोन बायदि नुहुरदों। आচ্ছা नोंथाङा देरहानानै थाङोब्ला जोंनि थाखाय जौगानाय मा हाबाफारि मावनो थांखि लादों? देरहायोबा गिबियावनो आङो जोंनि बे दतमा ओनसोलल' नङा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा बिटिआर ओनसोल बा आसाम जेरावबो जोङो जानाखि कमिउनिटिजों दा एखे लगत मिलिना रायजो जायो जेरेखम बर' राभा आदिबासी बेंगलि राजबंशी गासिबो जयै जानाखि जों दिनै रायजो जागासिनो दं बिसिनि गेजेराव आं मोनसे ओरैबायदि फाउन्डेसन लाबोनो नागिरदों जे जोंनि गेजेराव जाहाथे जोङो मोनसे फेमिलि बायदि मोनसे प्लेटफर्माव थानानै जाहाथे जों मोजां रायजो जानो हायो आरो बिनि उनाव बे बिथांमोननि जौगानाय एबा उन्नति बे जिनिसखौ आङो लाबोनो नाजागोन आरो बिनि उनावहाय जोंनि जानाखि समस्तिजों लोगोसे जोंनि बे डिस्ट्रिक्ट बा रायजोआवहाय जोङो इडुकेसननि फारसे मोजां जोङो गोग्गो शिक्षा मोननायनि थाखाय बेबस्था आरो जोंनि देहानि जानाखि ट्रिटमेन्ट बे ट्रिटमेन्टनि थाखाय मोजां हस्पिटाल बा गोजौ रोखोमनि जायनाखि आगजुफोर बेखौ मोननायनि बेबस्थाखौ आं गिबियावनो खालामहोनो नाजागोन। आंनि मुङा सोमला ब्रह्म गिबियाव आङो लावदंवानि गिबियाव साफ्रोमबो निउस नायगिरि बा खौरां नायगिरिफोरनिसिम आंनि बे समाव खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दिनै जोङो कंग्रेस पार्टिनि मोजां आदर्शखौ बा मोजां साननाय हनायखौ फसायनानै बा मोजां मोननानै जोङो दिनै जयेन जाफैबाय। दा जोंनि जयेन जानायनि गुबै थांखिया जाहैबाय जोंनि इयुननि गुबै थांखि लोगोसेयै जोंनि जे बुजिनाय बा इयुनखौ सानहरनाय जाहाथे बे जोंनि साननाया जाफुङो। मानोना सिगां समाव जोङो गोबां पार्टियाव जोङो सापर्ट होबोदोंमोन नाथाय जोंनि थांखिखौ जोङो जानायखौ नुनो मोनाखै बा जाफुङाखै बेखायनो जोङो दिनै दुखु मोनदों। बेखायनो गुबुन माबा मोनसे लामा लानो गोनां जानानै फैदों जायनि जाहोनाव जोङो गुबुन पार्टिनि अनगायै दिनैहाय कंग्रेस पार्टिनि जायनाखि आदर्श साननाय हनाय बेखौ जों मोजां मोननानै कंग्रेस पार्टिया जोंनि जेनेरेसननि थाखाय इयुन जेनेरेसननि थाखाय मोजां मावलांगोन बेखौ साननानै जोङो दिनैहाय जयेन जानो गोनां जानानै फैबाय बा जयेन जाफैबाय। जों फुलि गोसो होनानै दिनै जयेन जाबाय। दिनै 3 नं दतमा समस्तिनि जायनाखि सार बे सारखौ 2 नं दतमा समस्तिनि कंग्रेस पार्टिनि बिजाथि सार बिखां सारखौ जोङो टटेलि जोङो दिनै सापर्ट होनो जों आवगायबाय जाहाथे सारनि साननाय हनाया जाफुंसारो आरो सारनि साननाय हनाय जाफुंसारनायजोंनो लोगोसे दिनै जोंजों लोगोसे जे जयेन जाफैदों बा जयेन जाफादों बिसोरनि साफ्रोमनिबो साननाय हनाय बा जोंनि साननाय हनाय इयुनाव साक्सेस जालांथों सारनि थांखियाबो जाफुंसारथों आरो कंग्रेस पार्टिनि जे साननाय हनाय आदर्श बे थारैनो जाफुंथों आं बेखौनो मिजिंथिबाय। टटेलि जोंहा जाफुंगोन मिजिं दङ मानोना जोंजों लोगोसेयै आरो गोबां सुबुङाबो जोंनि सापर्ट होनो थाखाय रेडि। बेनिखायनो जों दिनैहाय सारनि साननायखौ जाफुंहोनो बा कंग्रेस पार्टिनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय जोङो दिनै सिगां फारसे आगान सुरबाय आरो दा जोङो दिनैहाय आंजों लोगोसेयै गासै सा 40निबो बांसिन सुबुङा दिनैहाय बेवहाय जयेन जाबाय। गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय फैनानै दिनै जयेन जाफैबाय कंग्रेस पार्टिखौ सापर्ट होनो थाखाय। बेखायनो
दङ, गोबां फैबावनांगौ दङ, जोंजों लोगोसे फैबावगोन, जोंनि आखि आगदा थानाय न'खरनि मानसि थानाय गोबां आरो जाफुंसारबावगोन बा फैबावगोन, जोंहा बेखौ आसा दङ आरो जोंजोंनो कन्टेक्टआव दंखायो। बेखायनो जोंहा फुरा फोथायनाय दङ सारा नैबे 2 नं दतमा समस्तिनिफ्राय जेरैबाबो देरहाखागोन। आरो सारा जेबायदि खोथा होदों, आसा खालामो सारनि बुंनाया जोंनि इयुन जिउआवहाय मोनसे मोजां लामा लाबोथों, बा दतमा समस्तिनि बा सारा जे बिबानखौ लानानै मावगोन बे बिबानखौ मोजाङैनो मावफुंसारनो हाथों, इसोरनिसिम आं बेखौबो आर'ज खालामनाय थाबाय। गोजोननाय